Good morning all of you. Bयनिसिमबो बड'लेण्डसिम good morning. जों दा दङ दिल्ली रामलीला ग्राउन्डआव. So guys, लोगोफोर गोदान नायनो फैनायफोरा साबस्क्राइब खालामना गालांदो, बेनिफ्राय नायलांबाय थादो. नै मेदामाबो नुजाथिफैबाय. मेदामखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय. मर्निंआवनो बयबो रेडि जाखाजोब्बाय नै गाइस, माने ब्रेकफास्टनि थाखाय गेटआव दंफैखायो आरो ना. सोरबा फट' लादों, बेरायदों. नाय मालाय बिथांमोनहाबो केमेरा लागासिनो दं गाइस मान. फरायसा आफादनि आर'ज जों हाबाफारि लानो नागिरदों. दा बेखायनो आङो बे हाबाफारियाव बयखौबो संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा गसाइ. अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा गसाइ. हारि अलंखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरजिनो हाथों आफा गसाइ. संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा गसाइ. संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा गसाइ. गियाननि समाव गोसोखौ हमथायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै. गियाननि समाव गोसोखौ हमथायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै. सैथो समायना आंखौ सानना हामना अरायबो निरोमै थाबाय थाथों आफा गसाइ. गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो थांनानै थानो हाथों आफा गसाइ. संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा गसाइ. संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा गसाइ. गसाइ गसाइ बेवहाय स्ल'गानाव बयबो बाहागो लानो आङो खावलायो. दा बेवहाय जोङो जेब्ला हलाव हाबफैगोन मुलिया, बेवहाय जोंनि साफ्रोमबो गेलेगिरिफ्रा गसंनानै जोङो बिथां मदिनि मुंखौ लागोन. दा बेवहाय जोङो ओरैबायदि बुंगोन, मदि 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 भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
Isi bener genang kayak na abo. Oh di bener genang badam genang ke. Gedang genang oh di. Ke begaja ke. Oh ke. Coba deh. Baras dulu. Ada action deh kena. Kali jaga ya, bajang keraba. Kali, Nama dia? Ya. Oh, jangan lupa ikut ba. Breakfast time tadi ndak. Cái tàu Deh Ngon kayak gitu. Iko ponir na la bebra alu soja. Kuning apa? Alu. Mana kuning setengah? Alu dia. Malaya gosla mande behe bukut pande 100 ne bay de mala bay grafala ne sesi badam pan pede badam Delhi ni bar hawa jain se bar berahi se negari Delhi ni bar hawa jan thang ni guys man Muharani nu kata ba mans kena unik deh. Aku rani. Orang narani. Saudeng. Berapa puluh rumah dah, gelap dan sekarang.